my YouTube channel. Karena keras itu. Hai, kamu sih रायजोफोर खा बैग्रि खा. नै लोगोफोरजों दिनै बैग्रि बाथोन देना जानो थाखाय बैग्रि फिथाइ लांनो फैदों. जोबोद गाहायावनो थायना दोङो बैग्रिफ्रा. गाहायाव बारा गोमोन गैया, गोथां. गोमोना गोजौआवसो दंजोबो, थेवबो बाथोन देनायाव गोथाङासो मोजां जायो नालाय गोथांखौनो खादो. खर' सबबाय. बाथ्रा जोंनि गामियाव नै बागानपारा गामियाव माने गाहायाव बैग्रि मोनोलै. नै जोंनि बागानपारा गामियाव मा बैग्रि दं खाथियावनो. है बुंनो नाङा आन्दामि एभेलेबल बैग्रि. र' दै लाबाय गोमोन जारौ बैग्रि दं नै. हाखर दङ. ओइ पका खिनि सिंसे. सिंसि माखा सुदो बाथ्रा मोनखो पन्समि जादों नोंथां. बाथोन देना जानोसै. Hasilnya pas video mau dibeli gak? Kapan dia kadang-kadang kamu datang sana. Korap. नै जोंहा बिथाङा बैग्रि फिथाइखौ बिफाङावनो डाइरेक्ट जाखादो. नै जोंहा बैग्रि हानग्रा लोगोफोरा बेसर बारि गेजेर बैग्रि थफ्ला लानानै फैजोब्बाय. नै जोंहा बैग्रिखौ बिबान बाननानै लांलायबाय आगै सिख्ला ददेरेया. भिउखौबो नायनो हागोन. नै समायना जादों बेसर बारियाव सानजों. जोंनिया बैग्रि जानायनि ग्रुपफोरा जोंहा बैग्रिया थफ्ला लाखाबाय. गोमोन जारौ बैग्रि. आयु जों दा देनोसै. दिनै दाब्लानि बार्थडेनि. नै जोंहा बैग्रि बाथोन देनो थाखाय सामब्रामखौ फुजिरगासिनो बिथां. दिनै 15 जानुवारि मागो दमासिनि सानाव बिथांनि बार्थडे आरो बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बैग्रि बाथोन जानो नागिरदों. नै बैग्रिया रेडि जाखाबाय नालाय. गोमोनखौ मोनजोबखाबाय बैग्रिया न' खानानै बया बुरजाखा बैग्रिया. खैथाखानै सानथाम फालु हारि ada dede sama kapur bias film gua gede harga material langsung pilih जागायबाय जोंनिया. नै बानलु देखावजोब्बाय. नै जोंहा दुन्दिया लाबोखाबाय. दुन्दियाखौ बाथोन देफानोसै. बासिनिखौ दे दुन्दियाखौ बासि. दुन्दिया बासिगासिनो. दुन्दियाबो एकदम बैग्रि बाथोना मोदोम फबनायनि होनलाय. दा नांबावगौबा नांगौ दोनथ' प्लास्टिकखौ. मोदोम खावनायनि होबाय जोंहा दुन्दिया. नै जोंहा थबसियाबो जि गिदिरखा जोंहानिया. थबसि जानाय नङा नै सानसे. थबसिया जि गिदिरखा जोंहा. ओमफ्राय फिसा मोनसे थबसिया फिसा.
एबार बैग्रिखौ देलायनोसै। खनसै जि गोथाव नुखाबायलै। पन खान ना नै जोंहा बाथोनाबो रेडि जाखाबाय। बाथोना मोदोमबाय। लाथोथो गोथाव नुखाबायलै सयथिबो आरो फारसेथिं बानलु बाथोन। जोबसिगोन एखेबारे गोथाव मोदोमखाबाय। नै जानो लुगैदों नामा लोगोफोर? एबारनो लास्ट देनोसै लास्ट। मानदे दानखादो न'आव थांनांगौ लाथो लाथो जाखाबाय लाथो लाथो। नै बिथाङा देदोंमोन आरोना बे थबसियाव बानलु बाथोन। जोंहा दाबा खलटायना होदो मिक्स नै बिथाङानो देदोंमोन आरोना आरो नै नायग्रा बियो गुसेंग्रा नायग्रा बर'। जोंना दा बानलु बाथोनखौ आरामसे बैग्रि बाथोनजों गोथावनो मिक्स खालामनानै लाबाय। दानिया खामनाय रखम जाया माने गोदै फुदुंनानै जायाखै जोंना बैग्रिया गोमोनद्राय जाबायना बेखायनो लाथोथो जाबाय आरो। बाथोन देग्राजोंनो होबाय जोंनिया मिक्स खालामनाया। ओमफ्राय जोंनिया मा जादों लोगोफोर, भिडिअ खालामफुबाय थानाय मबाइलानो बैग्रि बाथोनाव जलदब गोलैनानै साला मबाइलासो फार्स्ट मोनजाग्रोबाय बैग्रिखौ। दानिया लाइ बिलाइफोरखौ जों हानानै रेडि खालामखाबाय। जों रानना दोनखाजोबनोसै आरो सोर जायो सोर जाया। नै रायजोफोर लुगै जोंना बैग्रि हानना लाबोनाया साननै सानथामसो जाबाय आरोना, बेखायनो मोनद्रायदो बैग्रिया गल' गल' जादो। जोंना दाब्ला बिथाङा नै होख्लायग्रोबाय। माबायदि नोंथां गोखै ना गोदै? खैरोम दैरोम माबायदि मोनदों जानानै? आलु आलुवाखै गोदै ना गोखै? जाबाय था खि बुजासे। जोंना नै बैग्रि जाग्रा लोगोफ्रा दासो फैदो, नङाबाथ' बैग्रि जाग्रा लोगोआनो रावबो गैयामोन जोंना, ओरैनो थागारजोबगौमोन बैग्रिया। बिदि बुरजा लोगो नांनानै जायोबासो हिट जायो दा बैग्रि बाथोना। बैग्रिया गोमोनबाबो हिट जादोंमोन जानो ग्लब ग्लब बननो, हाथायबो खैयाखै। बैग्रिया जाजोबखाबाय नालाय जोबखाजोब्बाय। दिनैनि बैग्रि बाथोननि ब्लगा बेखिनियानोमोन। थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। लोगोसे लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब।